बयबो रायजो राजाफ्रा बेखौ जथेस्थ' परिमाणै मिथिगौ नाथाय समनि लिंनायाव समनि फाखनाव आङो गुबुन दोलोआव थांनो आङो बाध्य जादों। आङो थांखांनायनि उनाव आङो गार्जेन गैयै बायदि सासे आङो डिउटि जाहैदों। नाथाय आङो दिनै जोंनि जमदुवार समस्तिनि मानगोनां MCLA उइलियाम नार्जारी सारनि अननायाव आङो आंनि गोमानाय बिमा बिफा होननानै बुंनांगोन। बिमा बिफाखौ आङो मोनफिननाय बायदि आङो मोनदों। आं दिनै आङो खोथा होदों। आं सिगाङावबो आङो BPFखामोन। समनि फाखनाव आङो गुबुन दोलोआव थांनो आङो गोनां जादों। नाथाय आङो दिनै सारनि अननायाव आरो जोंनि ओनसोलनि प्राइमारि दैदेनगिरिफोरनि अननायाव आङो दिनै आंनि गोमानाय जायगाखौ आङो मोनफिनबाय। आङो बेखौ फोरमायदों। नोंथाङा दा BPFनि जाना माबायदि खामानि मावगोन? आङो जेसेबां हायो आङो आंनि लोगोफोरखौ लानानै आरो ब्लकनि आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों थाफानानै जेसेबां हायो आङो मावनो सेस्था खालामगोन। आरो 5 बोसोराव UPPL सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय ओनसोलनि थाखाय हालामनि थाखाय माबायदि खामानि मावदों आरो बे खामानि मावनायाव रायजोआ माबायदि अनसायदोंमोन पार्टियाव थानानै जथेस्थ' परिमाणै बिनि अभिगताया आंनियावबो थाबाय। बेनिखायनो रायजोनि सिगाङाव सम मोनोब्ला आङो बेखौ फोरमायनो होननानै थांखि। नोंथाङाथ' सासे मोजां दैदेनगिरिमोन। बेजों लोगोसे नोंथाङा गोबां मददगिरिफोर दंमोन। दा बिथांमोनाबो नोंजों लोगोसे फैबाय नामा? दिनै आंजों लोगोसे राभा, बर' आरो मुस्लिम सारियावनो दाबो दङ। गैथाराब्लाबो जोङो 200-200 जनसिम जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोङो दोलै नोगोरै जोङो दिनै हाग्रामा सारजों नैबे जोंनि खासियाबारि आर'नाइ फिल्डआव